खुलुमबाय मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेयाव बयखौ बरायनायनि लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ रबिबाराव न' गैजायै सुबुंफोरखौ राजथावनि वाशिंटन डिसिखौ नागारनो बिथोन होदों। बिथाङा साफ्रोमबो दायनिगिरिफोरखौ जेलाव दैथायहरनायनि खोथाबो होदों। ट्राम्पनि समायखिरानि फिननायाव वाशिंटननि मेयरआ जुक्ति होदोंमोन दि नोगोराव दायआ बाङाखै। ट्रुथ ससियेल प्लेटफर्माव ट्राम्पआ लिरनानै बुंदोंमोन दि न' गैजायैफोरनि थाखाय थाबैनो ओनसोलखौ नागारनाया गोनांथार। जों नोंथांमोननो राजथावनिफ्राय गोजानाव मोनसे जायगा होगोन आरो दायनिगिरिफोरनि थाखाय बेनि थाखाय गोनांथि गैया। जों नोंखौ जोबथेसालियाव आबुं खालामगोन जेराव नोंथाङा दा दं। ट्राम्पआ बेखौबो बुंदोंमोन दि जोंनि राजथावनि नोगोरखौ सिगांनिख्रुइ रैखाथि गोनां आरो बांसिन समायना खालामगोन। बिथाङा वाशिंटन डिसिआव हिंसायारि दायखौ होबथानायनि सोमोन्दै मोनसे खौरां मेल खुंनाय सानथांखिबो खालामगासिनो दं। नैथि खौराङाव दङ धेमाजि जिल्लानि बिजयपुर गामिनि मिकेल बसुमतारिया बेंगालुरुनिफ्राय ट्रेनजों फैबाय थानाय समावनो गोमादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार हालामनि बिजयपुर गामिनि मिकेल बसुमतारिया थांनाय 8 आगस्तखालि बेंगालुरुनिफ्राय ट्रेनजों फैबाय थानाय समावनो निउ जलपाइगुरि स्टेशनाव ओंखाम जानो होनना ओंखारनाय समावनो गोमानानै दं। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर सावगारि होनाय लाइमोनखौ नुबाय बायोब्ला 7630960468 बे मबाइल नम्बराव खिन्थाहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। थामथि खौराङाव दङ कलियाबराव फिन खेबसेबाव मानसि आरो मैदेरनि दाङाबाजिजों मोनसे गिख्रंथाव थासारिजों मोगा-मोगि जानांदों। समबारनि फुङाव एबा मैया चिलगाडनि कलियाबर साहा बागाननि बर'लाइनआव मोनसे गिख्रंथाव जाथाय जानानै थाङो। संगीता शेर मुंनि सासे 30 बोसोर बैसोनि आइजोआ गावनि न'नि सिथ्लायाव मासे हाग्रानि मैदेरखौ नुनानै बिथाङा मोगा-मोगि सौग्रावलायदोंमोन आरो सौग्रावनायाव मैदेरा बिथांजोखौ गाग्लोबो, जेराव गोब्राबै जोखोम जानो गोनां जायो। जायगानि सुबुंफोरनि हेफाजाबजों संगीताखौ गोख्रैनो कलियाबर महकुमा सुबुं देहा फाहामसालियाव लाना थांदोंमोन, जेराव डक्टरफोरा बेखौ थैबाय होनना फोसावो। मख'जाथावदि कामाख्या रैखाथि होजानाय हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मानै हाग्रानि मैदेरा ओंखाम संग्रा खथायाव हाबफैनानै बे जाथायखौ खालामदों आरो संगीताया गावनि न' मोखाङावनो दरजाजों बायजोआव ओंखारलांनो नाजादोंमोन, अब्ला मैदेरा बिखौ गाग्लोबदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ लानानै दासान्दि प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव दान्थे-बिदान्थे जागासिनो दं। मख'नो गोनांदि दासान्दि नुनो मोनगासिनो दं समाजारि बिजोंनि गेजेरजों सेप्तेम्बर दाननि जानो गोनां बिसायख'थिखौ लानानै प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव सोमजिदों दान्थे-बिदान्थे। थांनाय सानखालि तामुलपुर जिल्लायाव खुंजानाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै आथिखालनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय खालामनायखौ नुनो मोन्दों। प्रमद बर'आ ओरैबायदि बुंदों दि हाग्रामा महिलारिनि हेंथायै हाग्रामा महिलारिनि साननाय बादियै इउपिपिएल दोलोआ सोलिया आरो खामानि मावा। हाग्रामा महिलारिया रायजोफोरनि जौगाथायनि खामानि मावनायनि बागै खोथा बुंनो लाजिनांगौ, जाय थांनाय 5 बोसोराव बिटिसि बाजेट जथुम्मायाव रायजोफोरनि थाखाय खोथा बुंनो बिटिसिनि एसेम्ब्लियाव खेबसेबो नुजाथिफैयाखै। इउपिपिएलआ बायगोन इउपिपिएल सोरखारखौ सिमफायनानै बिपिएफ सरखार दागोन होननानै थांनाय 5 बोसोराव हाग्रामा महिलारिया गोबां खोथा बुंबोदों। हाग्रामा महिलारिनि खुंथाय समाव जाख्ल'नाय आरो हिंसा-हिंसि सोमजिनाय थासारि बायदिनि थाखायनो बिटिआरआव इउपिपिएल हान्जानि जोनोम जादों होननानैबो बुंदों प्रमद बर'आ। आरो थांनाय माखासे सान सिगां एमपि दिलीप शइकियानि हानि मोनथायखौ लानानै बाथ्रा बुंनायनि सायाव बड'लेण्ड हालामाव फिन आरोबाव हिंसा-हिंसि दावराव-दावसिखौ इउपिपिएल दोलोआ लाबोनो साना होननाबो बुंदों प्रमद बर'आ। आसाम रायजोआव आयेन बेरेखा हा दखल खालामग्राफोरनि हेंथा माखासे गोख्रों बाथ्रा बुंबावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गोबां समफोरावनो आसामनि माखासे जिल्लाफोराव ट्राइबेल सुबुंफोर, फरेस्ट एरियायाव थानाय एबा रायजो जानाय बर'जों लोगोसे मिसिं, राभा, कार्बि बैसोरखौबो एभेक्सन खालामगोन होननानै गिनाय फैदोंमोन। नाथाय बे बाराव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ओरैबायदि बुंदों दि जाय ट्राइबेल सुबुंफोरा फरेस्ट ओनसोलाव रायजो जादों बिथांमोना फरेस्टनि हाखौ पाट्टा मोननो राइट्स दं। नाथाय नन ट्राइबेलफोरा फरेस्ट ओनसोलाव थायोब्ला बिथांमोना हा पाट्टा मोननायनि जेबो सुबिदा गैया। बे बिथिङाव आयेन बेरेखायै जायफोरा मिया आरो बांलादेशी बिथांमोना सोरखारनि हा फरेस्टनि हाखौ दखल खालामदोंब्ला बिथांमोना एभेक्सन खालामजागोन आरो बिथांमोना साजाखौ मोननांगोन। बेयाव सोरबा आमसु, सोरबा फरायसा आफादा मुस्लिमफोरखौल' टारगेट खालामनानै दावराव-दावसि खालामबाय थायोब्ला, सोरखारनि हेंथा बुंबाय थायोब्ला आरो 2 गुन बारा एभेक्सन खालामगोन। बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रिया।
नाथाय ट्राइबेल सुबुं बर' मिसिंफोरनि बेबादि दखल खालामनायखौ नुवाखै। नाथाय बांलादेशी मियाफोरासो हा थाखासेयावबो आयेन बेरेखा दखल खालामदों आरो बिथांमोननि सायावनो एभिक्सन खालामनाय जादों। बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रिया। चिरां जिल्लानि बिजनीयाव फिन आरोबाव हाग्रानि मैदेरनि उदखार। बे खेबाव हाग्रानि मैदेरा गं 8 सुबुंनि न'फोरखौ सिलिंखार खालामदों। मख'नो गोनांदि मानास माहारियारि हाग्रामानिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय गामियाव हाबफैनाय मैदेरा खहा खालामदों सुबुंफोरनि थाग्रा न'। थांनाय गोलाव समनिफ्रायनो मोनाबिलि जानाय लोगो लोगोनो बिजनी साहा फारसे थानाय पानबारि, बर'पतार, दैलंजार, बिष्णुपुर बायदि ओनसोलफोराव हाग्रानि मैदेरा सुबुंफोरखौ जानाय लोंनाय समाव जेंना खालामबोदों आरो जानो लोंनो जेबो सम होआखै। जेराव पानबारि ओनसोलाव हाग्रानि मैदेरा हरनि समाव उन्दुनाय गैयै खालामो आबाद मावनानै जिउ खुंनाय सुबुंफोरखौ। बेबादिनो थांनाय माखासे सान सिगाङावबो चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि 3 नं दैलंजार आरो 4 नं दैलंजार गामियाव गासै गं 8 न'खरखौ खहा खालामदों हाग्रानि मैदेरा। बे समाव खहा खालामजानाय सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिटिआर सोरखारनिफ्राय हेफाजाब मोननो हास्थायनायखौ फोरमायदों। नसुंसेयारि रायजो मिज'रामाव होबथाजानाय फेग्रा मुवानि बेरेखायै पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो थादों। सप्तासेनि गेजेरावनो रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोराव अपारेशननि समाव 30 कौटि रांनि बांसिन आयेन बेरेखा फेग्रा मुवाफोरखौ जब्द खालामनाय जादों। बे समाव रैखाथि हान्जाफोरा 24.234 किल'ग्राम मेटाम्फेटामिन याबा टेब्लेट आरो 3.989 किल'ग्राम हेर'इन जब्द खालामदों। जब्द खालामनाय फेग्रा मुवाफोरनि हाथाइनि बेसेना 301 कौटि 77 लाख रांनि जागोन होनना सन्देह खालामनाय जादों। मिज'राम पुलिसनि बायदिब्ला आइजल जेम्बावक सेलिं लामायाव नागिरनाय समाव गंसे गारिखौबो जब्द खालामदोंमोन, जेराव बेयावनो बांसिनै 20.302 किल'ग्राम मेटाम्फेटामिन एबा याबा टेब्लेट जब्द खालामनो हादों। बे टेब्लेटफोरनि हाथाइनि बेसेना फ्राय 300 कौटि रां। बेनि अनगायैबो मोनसे टाटा याबा पिकआप गारिनिफ्राय हेर'इनजों बुंफबनाय साबोननि 120 बाक्सुफोरबो बोखांनो हादोंमोन आरो बे बाक्सुफोरनि 1.625 किल'ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनाय जादों। जब्द खालामजानाय हेर'इननि हाथाइनि बेसेना फ्राय 49,56,000 रां जागोन होननानै पुलिस फारसेनिफ्राय फोरमायनाय जादों आरो आयेन बेरेखायै फालांगि खालामग्रा माखासे सुबुंफोरखौबो हमनाय जादों होनना फोरमायदों पुलिस बिफाननिफ्राय। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।